बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय रुंसारि जालांदों। मोनथाम काउन्सिलजों बिथांमोननि रुंसारि जिउमाया गोजोनाखै। बिथांमोनजों एखे लोगोसे खामानि मावनाय हिसाबै जोंनि गोसोआबो गोजोनाखै। बेखायनो जोंनो आलादा बड'लेण्डखौ नांथारगौ आरो बेखौ जोङो इयुनावबाबो सोरजिगोन होननानै जोङो इयुन जोलैफोरनो मोनसे कमेन्ट होलांनाय जागोन। आं गिबियावनो नोंथांमोननि मेडियाखौ सिगाङावनो हामबाय होनबाय। लोगोसे दिनै जोङो एक्स बड' भलन्टियार्स फर्स अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो क'क्राझार जिल्लायाव कमिटि गोदान दाबाय। बे दानायाव जोङो बिबानगिरि हिसाबै आफादगिरि महरै जों मोननो हादों निबारन बसुमतारी, लोगोसे नेहाथारि हिसाबै मोननो हादों जोङो सोमदोन बसुमतारी। बिथां सानैखौ जोङो दिनैनिफ्राय जोंनि क'क्राझार जिल्लानि दैदेनगिरि हिसाबै बिथांमोनखौ खामानि मावनो थाखाय जों खावलायबाय। जोंनि आफादाथ' जोङो गुबैयै जोंनि बर' जाथिनि थैनाय थांनायखौ लानानैनो जोङो जि बड'फानि दैदेननायाव दैदेनजादोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट, बेखौनो लानानै जों दिनैसिम खामानि मावबाय दं आरो जोङो बे डिमान्डखौ लानानैनो इयुन जोलैफोर जोंनि दिनैनि दावगाफुनाय गोरों लाइमोनफोरखौ जोङो बे आवाजखौ होलांनो थाखाय जों आवगायबाय दं। बे मोनथाम सुक्तिखौथ' जोङो दिनै बर' माहारि हिसाबै जों गनायनानै लानो हायाखै। मानोना जोंनि गोबां सोमावसारगिरिफ्रा रुंसारि जालांदों। बिथांमोना बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय रुंसारि जालांदों। दा बे मोनथाम काउन्सिलजों बिथांमोननि रुंसारि जिउमाया गोजोनाखै आरो जोंबो जिथुके बिथांमोनजों एखे लोगोसे खामानि मावनाय हिसाबै जोंनि गोसोआबो गोजोनाखै। बेखायनो जोंनो आलादा बड'लेण्डखौ नांथारगौ आरो बेखौ जोङो इयुनावबाबो सोरजिगोन होननानै जोङो इयुन जोलैफोरनो मोनसे कमेन्ट होलांनाय जागोन। जों बिथांमोनखौ हमबाय दं, खारन खोथायावनो बड'फायानो बुंखादों जों खौसेथि थाबासो थांनानै थागोन आरो जों जुदि सेरखाय बेरखाय जायोबा फैमाल जालांगोन। थिग बे मोन्थोरखौ लानानै जों मोनफ्रोमबो जोंनि बर'नि अर्गेनाइजेसनफोरखौ पार्टै लोगो हमबाय दं, सावरायबाय दं जे जोङो जोंनि बड'फोरनि सार्थखौ लानानै, बड'लेण्डनि सार्थखौ लानानै जों जाहाथे बयबो खौसेयैनो मोनसे इउनिफिकेसन जानानै जों बड'लेण्ड जांख्रिखांनो हायो बा बड'लेण्डखौ सोरजिनो हायो। नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों खावलायदों जोंनि एक्स बड' भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि मुं लानानै खायसे ग्रुप सानै साथाम साब्रै साबा लोगो नांनानै रायजो राजाफोरनाव सोरबा साख्रि आवलाफोरनाव फैसा खांलाबायनायखौ जों खोनानो मोन्दों। जाहाथे जों बिथांमोनखौ खावलायदों आरो वार्निं होदों जाहाथे जोंनि मिरु आफादनि बिथोन मोनागौमानि जाहाथे रायजो राजाफोरनियाव रां दाबि बा बिख'नायखौ जाहाथे दा मावथों, बेखौ जोङो खावलायनाय जादों।